दख'ना गाननाय दख'ना गोजौ बोख्लायनायनि मोन्थाय गैयामोन माबा राइट्स गैयामोन एक्सुलि पाब्लिकफोरनि गेजेराव माबा होआखैमोन लोगोनाव आग्लिसोलै बिसोर एक्सुलि बर' नङाना माने बिसोर जेबो मोनथिया दख'नायाव बिदिबो गोजायो लंपेन्ट गानबालाय गासिबो मिनिजोब्बाय नै ओमफ्राय हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ गासिखौबो बरायबाय ओमफ्राय दिनै जोङो शुटिंआव थांगासिनो फ्रम SBI निफ्राय जोङो शुटिं खालामनो थांगासिनो नोंथांमोना नायलांदो जोंनि शुटिंआ माबायदि जायो स' लेट्स गो अबे रायजोआव सफैखो बुंनो रोंला आङो नुफेरा खोनाफेरा आं बे जायगाखौ नुफेराखैमोन कॉल करो तो एक नंबर 700 क्या नेट मिला है क्या हाँ मिला 700 2629 नागौबाय नै अखा लकेसन सफैनानैसो जोंहा माबा दासो लान्स खालामनो नागिरहांदोंमोन लान्स खालामबाय थानासो अखा आं एसे एनै बानायदों नै जादाव मानसि थागासिनो गैला अखा सिजोबसिगोन जोङो बै थिथि फैबारा उनाव सिजोबसिगोन ओरैनो गैला अखाया हाजोखौ नुहुरबावलासो नै गैला ना बिराद दंसो ओरैबादि फाननि एसा अखा हादों नायलाय गथ'आ माबायदि हाबनानै थादों अखाया नुराखै सार नोंनि बेगजों नाहरलाय गथ'खौ माबायदि हाबनो हादों नोंनि बेगाव नाहर माने एकदम बेग गथ'खौ नाहर माबायदि जादों बयबो फाङाव थादों ओरैबायदि अखा हादों ओमफ्राय आरो बेकग्राउन्डआव गथ'फ्रा ओरैनो अखा सिजागासिनो आयौलै अन्थाव फैयै मोनफैबाय दुब्लिबारि लकेसन जि मोजां दुब्लिखौ आं बेफोरबायदिखौसो फसायो बेफोरबायदिखौसो दुब्लिबायदि सानो आङो हायबारो गोग्लैला बायजादों दहाय बेसेराव आं नोंखौ जावहोआखै आं मोनथियाखैनोमोन मोजां दुब्लि जाबाय हालौनाय थाबावनो गय दंलायलायो जि मोजां आं बरिया मोनोलै गय दङ ओरैनो गोजौआव नङालै गोजौ गय दङ गयबो दं थालिराखौथ' मोख्राफ्रा खम जायो बे मोख्रा गैया हागोन दे ओरै एखिजाबो एफा गोजौ गोजौ थालिरखौथ' मानसिफ्रा लायनो हानाय नङाना मानो लायनो हाया एफा खस्थ' अबे जेबो दङ जेबो मोनथियानो जेबो बुजिया Angin apa satu bita kapun pas cuma mana kau ya? Dong hari ni ada. Ay, may mago ba? May tato ba sa hari ni lang na sa taman mo? जोंनि शुटिंखौ नायनो बेसेबा मानसि लोहो लोहो फैगासिनो बेसेबा हिट बिदि नुयोबा गोसोखौ बिराद मोजां मोनो आङो दिनै बेसेबा मोजां दुब्लिबारियाव सफैदों बिराद मोजां Di sumai
सुट लाबाय दा sudaबो जोबसिगोन मबाइलाबो बेटारि जोब्बाय आंनि ब्लगाबो बेयावनो जोब्बाय আর তো বলে